थांसो थां माने खावलायाव सोबानाय गोनांलै। खावलायाव सोबानायाथ' दसे उनाव सागायो। जों सानदोङो ओरैबायदि सोबानो नागिरदों जाय सोबानाया खमसे खम 5 बोसोर सागोन रायजोफोर। उन्दुनोबो सुखुनाय नङा, गोजाबो लोंनो सुखुनाय नङा, गोजा लोंबाबो उन्दुलांनाय नङा। बेबायदिसो सोबानो नागिरदों जों, नंगौना? दा बेखायनो NDP5फोरखौ गले गले खावलायगोन, साननानै नाय, साननानै नाय। BTR एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनि ओंथियानो जाहैबाय BTCआ थाबाय थागोन। BTCआ थाबाय थानायनि ओंथियानो जाहैबाय मा? NDPफोरखौ इलेक्सन जोबखांनायनि उनाव मा बुंगोन? नोंसिनाथ' BTRसोमोनलै भाइफोर, बे BTCआथ' जोंनिसो, नोंसोरलाय मा नांगौ? बेबायदि बुंजागोन ना बुंजाया NDPआ? बेबायदि बुंजागोन। आरो बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया गावनि ex-BLT केदारफोरखौनो हंस्थापन होजोबनो हायाखै, जायनि थाखाय बै ex-BLTफ्रानो हाग्रामाखौ गारनानै UPPLआवसो जगदान खालामगासिनो दङ। नंगौना नङा? अब्ला बिथाङा NDPनि केदारखौ बोरै हंस्थापन होगोन? गोबिन्द बसुमतारीनिख्रुइ हाग्रामा महिलारिया माबोरै फोथायसिनथाव मानसि जाहैखो? साननानै नाय। बै फिसा फिसा केदारफोरखौ बुंग्रोबाय आं नाम्बार 1। बे गिदिरफ्रा मालाय माबा माबि बिजनेस दंलै, बिसोरखौ बुंना लाब गैया, बिसोर फैखाला, नङा होमबा? दा बेफोरखौ साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन। आरो मोनसे खोथाखौ बुंगोन, बुङाब्लाबो जाया, बुंनो बायथ' जागोन। अनजालि दैमारि आब'खौ जों बयबो सनमान होयो। बिथाङा बर' हारिनि सासे गेदेमा आइजो, गोबां बर' जाथिनि थाखाय खामानि मावदों होननानै जों बुंबोबाय थादों आरो बिथांखौ जों एक्सेप्ट खालामबोबाय थादों। खिन्थु नुबाय दाखालि बिथाङा BPFआव जयेन जाहैबाय। बियो जेबो गिदिर बाथ्रा नङा, खिन्थु खोथाया नैबेसो, हाग्रामा महिलारिखौ 2019 सनाव थारमाने थांनाय बोसोराव UG Brahma सारनि जानानै केम्पिं खालामहैनानै ओरैबायदि गाज्रि गाज्रि रायबाय हाग्रामा महिलारिखौ। हाग्रामा महिलारिया सासे जाथि द्रहि, जोलैनि हांगार, बियो सासे सुखिदारसो। नरेन्द्र मोदीजों दैथायहरनाय बियो सासे सुखिदारसो। बेबायदि फिसा फिसा मानसिनि खोथाफोरखौ जों रायलायबाय थाया होननानै बुंदोंमोन, खिन्थु दिनै बियो BPFआव थांगारलायबाय। दा बेखायनो हाग्रामा महिलारिया जुदि सुखिदारब्ला अनजालि दैमारिया आब'आ दिनैनि दिनाव सासे एनफिलिट सुखिदारनि आन्दाराव सुखिदारि खालामनो थांदों। दा गुबै खोथाया जाहैबाय मा, सिगाङाव बिथाङा BPFनिनो सापर्टारनि मानसिखामोन अनजालि दैमारि आब'आ, खिन्थु BPFनि जा निति आदर्श बेखौ गाज्रि मोननानै BPFनि लिडारफोरनि जि निति आदर्श, जि आखल आखु बेफोरखौ मोनथिनायनि उनाव गाज्रि मोननानै बिथाङा बिसोरजों जानाय नंलिया होननानै फैफिनदोङो। फैफिननानै UPPLनि जानानै थांनाय 2019 सनाव MP इलेक्सनाव केम्पिं खालामनानै हाग्रामा महिलारिखौ बेबायदि रायदों, गाज्रि गाज्रि। दा बिनि उनावहाय दिनैनि दिनाव बिथाङा BPFआव थांफिननायखौ जों बुंनो हाया जे बिथाङा BPFनि निति आदर्शखौ मोजां मोननानै BPFआव थांफिनदों होननानै जों मालाबाबो बुंनो हाया। जों सन्देहसो खालामदों बिथांखौ, बिथाङाबो गावनि बिजनेसा जाबाय नामा, पकेटफ्रा गरम जाबाय नामा, फन्थि बेगफ्रा ओरैजायसो सानफ्लांदों, नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दा बेखायनो बेफोरबायदि लिडारनिफ्राय जों दिनैनि दिनाव बयबो सांग्रां जानांगोन। बिसोर थांबानो थांफानाय, बिसोर फैबानो फैफानाय, दिनैनि दिनाव बेबायदि जाबा जानाय नङा। लिडारफोरखौ जों सिनायनो रोंनांगोन। गाबोननि दिनावहाय बिथाङाथ' बे जायगानिनोखा, मालाबा लेक्सार होफैयोब्ला बिथाङा जोंनि जाथिनि थाखाय लेक्सार होनाय नङा, नैबे इलेक्सननि टाइमाव होनदों आङो, गावनि पार्टिनि BPFनि सार्थनि थाखायसो खोथा बुंफैगोन। दा रायजो राजा नोंथांमोन, जों दहायनो बुंदों, मानोना जों दिनै बयबो परिबर्तन लुबैदों, सोलायनाय लुबैदों। दा सोलायनायखौ मायाव लुबैदों नङा होमबा? जों दहायनो बुंबाय, दिनै बिथांमोना जब कार्डआव केलेंकारि खालामदों, न'नि आइडिनि मुङाव गोरिब गुन्द्राखौ थगायदों, साख्रिनि मुङाव फालांगि खालामदों। बे न'नि आइडिनि मुङाव नोंथांमोननाव दावराव जादोंना जायाखै मिथिया, मैया दाख्लैबो जोंनि जायगायाव बिराद दावराव जादों। माबानो आधार कार्ड लिंक खालामनांगौ, बेखौ मा होनबाय बिपिएफनि मानसिफ्रा, जों बिपिएफनो जाय भट होयो बिनियासो आधार कार्डआ लिंक जागोन, बेनिफ्राय न'नि आइडिखौ मोनगोन होननानै बुंदों। नोंथांमोननिया बुंदोंना बुङाखै? जादोंना? दा बेफोर बाथ्राया मिसा बाथ्रा। रायजो राजा नोंथांमोन, बे 17 बोसोराव बे PMAY IAY नि न'खौ खुनु बिपिएफआ होफेराखै। बेखौ बिसोर दाननोबो हाया होनोबो हाया, मानोना बियो जाबाय भारत सरकारनि मोनसे आसनि। 2022 सननि गेजेराव जेसेबां गोरिब गुन्द्राफोर दं, जेसेबां दुखिया मानसिफोर दं, बे मानसिफोरनो भारत सरकारा बे 2022 सननि गेजेराव न' होनो नागिरदों। बे आथिखालाव PMAY होननानै बुङो, सिगां IAY होननानै बुङोमोन, नंगौना रायजोफोर? दा PMAY होननानै बुङो। दा जोंखौ 2011 सनाव सेन्सास खालामदोंमोन, इक'नमिक सेन्सास होननानै बुङो बेखौ। 10 बोसोर 10 बोसोरनि उनाव खालामो, नै 2021 सनावबो खालामगोन फैगौ बोसोराव। बेखौ मास्टारफ्रा सेन्सास खालामफैदोंमोन ना 2011 सनाव। नोंसानाव साइकेल दंना गैया, दैखर दंना गैया, दंखल दंना गैया, फायखाना दंना गैया होननानै, नङा होमबा? बेबायदि मोनसे सेन्सास खालामफैदोंमोन जोंखौ। दाने सोर गोरिब सोर धोनि बेखौ नायनो फैदोंमोन। बेबायदि लिस्टआ दा जोंनिया भारत सरकारनि आखायाव दं। दा सोर गोरिब सोर न' मोनथावो सोर न' मोनथावा बेफोरखौ बैनिफ्रायनो फैयो। दा जोंना जिथु इन्टारनेटनि जुग जाबाय नालाय, टेक्न'लजिया डेभेलप जाबाय नालाय, जाहाथे रावबो थगायनो हाया, नंगुबै मानसिया मोनथारनांगौनि थाखाय दिनै मा खालामदों, आधार कार्डजों लिंक खालामदों नोंसोरनि नामजों। समबारु मोसाहारि बे मानसिया नोंमारगोना नोंमारा, बिनि थाखायनो मा जाबाय, बै आधार कार्ड दिहुननाय समाव जोंनि मेगन जोंनि आखाइखौ लादों। लादोंना लायाखै? लादों, नङा होमबा? बिनि उनावहाय बै नामजों लिंक खालामबाय, बिनि उनाव मा जागोन, जिअ' टेग जागोन, इन्टारनेटजों नायगोन बे मानसिया नोंमारगोना नोंमारा, बे जायगानि बे गासै डिटेल्सखौ मोनखांनायनि उनावसो न'नि आइडिया जानानै फैगोन। बे आधार लिंकखौ खालामनो थाखाय सोरबा चेयारमेन मेम्बारनि सोरबा बिपिएफनि अर्कारनि खाथियाव थांनो गोनां गैया। दाथ' चेयारमेनबो गैया मेम्बारबो गैया। ब्लकआव थां, GRS खौ लोगो हमै, नङाबा GRS खौ गामियाव लेंहर, गामिनि रायजो राजाफोरनिखौ मावनानै हो सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ। बेबायदि खालामबानो जायो रायजो राजा नोंथांमोन। बेखौनो बिपिएफआ जोंनो भट होयोब्लासो आइडि नाम्बारा मोनगोन, भट होआब्ला मोननाय नङा होननानै बुंदों। दा बेफोर खोथाया मिसा। जों खुनुदिन बुङाखै बेबायदि, जोङो बुंदोंसो बे 2022 सननि गेजेराव जायफोर गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा न' आइडि मोननो हायाखिसै, बिसोरनो जोङो बड'लेण्ड आवास जजना बे मोनसे स्किमनि गेजेरजों न' होनो होननानै बुंदों। UPPL सरकाराव फैनायनि उनाव रायजोफोर बड'लेण्ड आवास जजनानि गेजेरजों आइडि नाम्बार मोननो हायि गोरिब गुन्द्राफोरनो जों न' होनो नागिरदोंमोन। बिनिफ्राय जायफोर बेखार मानसिफोर दङ, जायफ्रा हंस्थापन मोननो हायाखिसै, बे 17 बोसोराव बेखार जानानै थानांबाय, बैबायदि मानसिफोरनि हंस्थापननि थाखाय जोङो मोनसे पलिसि लादों, जायखौ जोङो Bodoland rural and urban livelihood mission मुं होदों। Bodoland rural and urban livelihood mission, बे मिशननि गेजेरजों जोङो स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं होनानै बै नोंसोरनाव सेल्फ हेल्प ग्रुप दङ, जाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बिपिएफआ इलेक्सन खाथिबा नागिरफैयोना नोंसोरखौ? इलेक्सन खाथि खाथि सफैयोब्ला बेंकनि पासबुक बिफैयो नोंसिनाव, पान कार्ड बिफैगोन ना बिफैया? बिफैयो। 10,000 सोना होगोन, 15,000 सोना होगोन, 20,000 सोना होगोन होननानै बुङो, नंगोना नङा? बिनिफ्राय 10,000 होबायबो, बे 10,000खौ होनाय उनाव मा खालामो बिपिएफआ, दै जोंजों गिदिंबाय थानांगोन दै इलेक्सन टाइमाव। गिदिंबायबो थाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय जायफ्रा फैया बिसोरनो फैसाखौ होआ। लिडाराबो बिपिएमसो नालाय, हे सेल्फ हेल्प ग्रुपनि लिडारा ना। सेल्फ हेल्प होनबाथाय खालि हिनजावफ्राल' जाखांफैयो। दानिया सेल्फ हेल्पआ हिनजावफ्राल' जायो नामाब्रा? दा बिपिएफआनो खालामलांबाय बेबायदिखौ, नङा होमबा? दा बै इलेकसन टाइमाव नोंसोरनो 10,000 15,000 सोनानै होयो बिपिएफआ, बेजोंनो जोङो बायजायो, नंगौना नङा? बेसेबां गोलैगोन? 500 थाखा गोलैगोन बा 1000 थाखा गोलैगोन, बेजोंनो जोङो 5 बोसोरनि थाखाय बायजायो। खिन्थु जों बुंदोङो बेफोरबायदि बेखार मानसिफोरखौ, बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बै आसनिनि गेजेरजों, बै मिसननि गेजेरजों स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं होनानै दाउखौ बोरै फियो, बोरमाखौ बोरै फियो, नाखौ बोरै फियो, अमाखौ बोरै फियो, बेफोरनि ट्रेनिं होनानै फाइनान्सियेल एसिसटेन्ट नङाबा लन, रांखान्थियारि मदद नङाबा लन होनानै बिसोरनो गावसोरखौनो माने गायसननायनि राहा होगोन होननानै जों इउपिपिएल दोलोआ बुंदों। गोलावद्राय जाबाय नामा रायजो राजा नोंथांमोन? थांजोब्बाय, मोनाबायबो, आंबो थांसै। दा बुंनानै फोजोबनो हाया ने, गोलावद्राय जाबाय दे, बुंलिया आङो। नोंथांमोना बेवहाय थानाया गासैबो जिहेथु इउपिपिएलनो भट होनो होननानै सानखादों, नंगौना रायजोफोर? दा बेखायनो आं बुंबाय आंनि एक्सपिरियेन्सजों आं गिदिंनानै मा मोनखो, रायजो राजाफ्रा मा सानखो, बेफोर खोथाखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय। आरो शेयार खालामनायनि उनावहाय नोंथांमोननो दहायनो आं डिक्लार होबाय, गाबोननि दिनाव जुदि इलेकसन जायोबा बे इउपिपिएल दोलोआ 27थानिफ्राय 30था समस्तियाव देरहानानै सरकार खुंगोना गेरेन्टि जानानै दं 100% रायजोखौ। दा बेखायनो आं बुंनो नागिरदों, जायफोर बेवहाय बिपिएफनो भट होनो होननानै साननाय दङ, बिपिएफनि वर्कारफोर दङ, बिथांमोनखौबो नैबे सोलायनायजों सोलायफानो थाखाय आं खावलायबाय, नङा होमबा? दिनै इउपिपिएलानो सरकार दाखासिगोनब्ला बे नोंथांमोननि बे जायगायाव गबिन्द बसुमतारी सारानो देरहाखाथारसिगोनब्ला बिपिएफजों थानायनि, बिपिएफनो भट होनायनि मा ओंथि दंबावो? बे जेबो ओंथि गैला। गथिखे जों बयबो सोलायनो नागिरबाय, नोंथांमोनाबो ओरै फैदो, सोलायनायजों सोलायफानो रोंनांगौ, नंगौना नङा? सोलायनायजों जाय सोलायफानो रोङो बेखौ बुद्धिय होननानै बुङो, जाय सोलायफानो रोङा बेखौ जाम्बा होननानै बुङोलै रायजोफोर। आंबो बिपिएफसोमोन, खोन्थागारनानै लाबाय। ओइबो बिपिएफसोमोन खोमालै माबाया, नोंथांमोननि बै माबानि बिजामादैनो मा जायगानि एनडिपिमोन गोदो, आंखौ बड'सा भुपेन बड'सा ना मा होनो, गोदो गावथारनो नागिरदोंमोनलै बे आंखौ, ओंखायनो बिपिएफआव होनदोंमोन आं। बिपिएफआव थांना गाज्रि जायाखै, एसे मोनजादों। दाथ' मोनजानाय नंलालै बिपिएफआव, सरखारावनो फैखाला, ओंखायनो ग्रोब लोगो जाफ्लाफैदों आं एसेजों। नाङालै होनदोंमोनलै, मा नाङालैब्रा होननानै सिथाबथारना थानायखाय लाखिबाय आंखौ। दा बेखायनो नोंथांमोनाबो थाब फैदो, जायफ्रा बिपिएफनि दं, बांद्राय गोबावबा लानाय नङा, बेखौ हले बुंखाबाय ना मा? जोङो हालेवगोन, बिसोर सैमा गाग्लिनाय गाग्लिफैगोन, माबोरै जानोलै बे अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय जानाय नङालै, फैनोबा थाब फैखा ना मा रायजोफोर? थाब थाब सोलायनो रोंनांगौलै, सोलायनायजों सोलायफानो रोंनांगौ। दा रायजो राजा नोंथांमोन, बेखायनो नोंथांमोनखौबो जाहाथे गोनो गोथो जाया बेखौ खावलायबाय आङो। देहाया खोब मोजां नङा, बिराद मेंनाय मोनबाय आङो। दा बेखायनो नोंथांमोनखौ फैगौ समाव जेब्ला बिसायख'थि जायो नोंथांमोना जाहाथे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो बावा, बेखौ खावलायनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, thank you.